खुलुमबाय लोगोफोर, बेलासिनि गाहाम हामलायनाय नोंथांमोननिसिम जासिहरनाय जाबाय। दिनैनि बे बेलारोम समाव आं नोंथांमोननो मोनसे आलादा रोखोमनि भिडिअ दिनै लानानै फैदों। थारैनो नोंथांमोनहा बे थाम्बनेलखौ नायनानै बुजिखाबाय जानांगौ जे सासे राजनितिक लिडारा माबायदि जानांगौ। बेखौ आं आंनि नोजोरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो थाखाय बे भिडिअखौ बानायनाय जादों। थारैनो सासे राजनितिक लिडार जानोबा माखासे गुन थानांगौ, जेरैहाय अनेस्टि। सासे राजनितिक लिडारा जेब्लायबो थार बाथ्रा बुंनांगौ आरो करपसननिफ्राय जानगार जानांगौ। थारैनो सासे लिडार जानोबा लिडारनि गाहाय थांखिया रायजो राजाखौ सिबिनाय आरो रायजो राजानि समस्याखौ समाधान खालामना होनो हानाय जानांगौ। थारैनो सासे राजनितिक लिडारनाव पेशेन्स एबा धैर्य थानायाबो गोनांथार। राजनितियाव गोबां प्रब्लेम फैयो, बेनिखायनो लिडार जानोबा जेब्लायबो सान्थि आरो धैर्य थानो हानाय जानांगौ। लोगोसे सासे राजनितिक लिडार जानोबा आरो थारैनो सासे राजनितिक लिडार जानांगौब्ला बाथ्राफोरा मोजां जानांगौ आरो सनमान होनो रोंनाय जानांगौ। लोगोसे सासे राजनितिक लिडार जानोब्ला सासे राजनितिक लिडारा बयबो मानसिजों समानै रायज्लायनो रोंनांगोन। धनि गरिबनि खोथा गैया, बयजोंबो समान जानांगौ। थारैनो सासे राजनितिक लिडारा डिसिसन लानो हानायनि क्षमता। सासे मोजां लिडारा थि समाव थि थिरांथा लानो हानायनि क्षमता थानांगौ। बयखौबो लोगोआव लाफाना थाबायनांगौ। लोगोसे सासे राजनितिक लिडारा भाषा, धर्म एबा जातिफोरनि गेजेराव बासिनाय थानो नाङा। थारैनो सासे राजनितिक लिडारनाव रेसपन्सिबिलिटि थानांगौ। जुदि सोरबा गोरोन्थि मावोब्ला एबा सोरबा गोरोन्थि जाफ्लाङोब्ला सासे लिडारा बे गोरोन्थि मावनायनि बै बिबान लानो हानायनि क्षमताबो जानांगोन। थारैनो सासे राजनितिक लिडारा बैबायदि मानसिया जानो हायो, जाय मानसिया सैथो, धैर्य, रायजो राजाखौ सिबिनो हाग्रा, बयखौबो लानानै थाबायग्रा। बैबायदि मानसिया पारफेक्ट सासे पलिटिकेल लिडार जानो हायो। नोंथांमोननि नोजोराव माबायदि मानसिया पलिटिकेलि सासे लिडार जानो हायो, नोंथांमोनहाबो कमेन्ट खालामदो। आं आंनि नोजोरजों नोंथांमोननि गेजेराव फोरमायबाय। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामबानो जाबाय। गोजोन्थों।